खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा स्कलारशिप ओंखारना फैदों दै आसाम सरकारनिफ्राय स्पेशली नैबे एसटि केटेगरिनि थाखाय जोंहा स्कलारशिप ओंखारना फैदों जों बर'फ्राथ' बांसिन एसटि केटेगरियाव गोलैयो नालाय दा बेनिखायनो जोबोद मोनसे मोजां खाबु फैदों आरो नोंथांमोननि थाखाय जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव मेट्रिक पास खालामनाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव हायार सेकेन्डारि पास खालामनाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव डिग्री बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना पोस्ट ग्रेजुएसन देग्लाय बोसोराव पास खालामनाय नोंथांमोनाबो नैबे आसामनि एसटि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दै आरो बे नङा जायफोर नोंथांमोना NSP नि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनाय नोंथांमोना नैबे आसामनि एसटि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि नङा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हाजोबो दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायलां आं नोंथांमोननिसिम आबुङै एप्लाइ खालामनायनि बागैबो खोन्थाहरगोन मा डकुमेन्टस नांगौ बिनि बागैबो खोन्थाहरगोन बेसेबां फैसा मोननो हागोन स्कलारशिपनिफ्राय बेखौबो आं खोन्थाहरनो नागिरदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम नैबे NSP नि प्रि मेट्रिक पस्ट मेट्रिकनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो नागिरदों नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थादों दा बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो गिबियावनो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं दानिया नैबे एसटि स्कलारशिपनि बागै खोन्थाहरनोसै आसामनि नोंथांमोननिसिम आं बुंखाबाय जायफोर NSP नि एप्लाइ खालामनाय अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ सेप्तेम्बरनि 25 थारिखनिफ्रायनो जोंहा एप्लाइ खालामनाया जाबाय अनलाइननो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जोंहा अक्ट'बरनि 3 थारिखसिमनो अनलाइन एप्लाइआ दा नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनायखौ आं खावलायबाय दा बिनिफ्राय पार्सेन्टेज नांगौ दै नोंथांमोना बेबादि नङा जाथामला एप्लाइ खालामजोबनो हागोन गासिबो बेबादि नङा नोंथांमोना जायफोर देग्लाय बोसोराव मेट्रिक पास जानाय नोंथांमोननि पार्सेन्टेजआ मिनिमाम खमथारबाबो 80% जानांगोन नैबे एसटि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनोबा बेखौ मिथिना ला नोंथांमोना जायफोर 75 नोंथांमोना रावबो एप्लाइ खालामनो हानाय नङा 80% मिनिमाम नांथारगोन 80%नि बाराबाथ' टेनसनानो गैला मोनखाबाय आरो जायखिजाया 80% बाबो नोंथाङा मोनखागोन आरो दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव हायार सेकेन्डारि पास खालामदों बिनिफ्राय 75% मिनिमाम दंथारोबा खमथारबाबो 75% नोङो मोननो हादोंबा नोंथाङा स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव ग्रेजुएसन पास खालामदों बिनिफ्राय मिनिमाम खमथारबाबो 70% नोंथां मोननो हादोंबा ग्रेजुएसनाव नोंथांमोनाबो स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव पोस्ट ग्रेजुएसन खालामदों बिनिफ्राय मिनिमाम 65% दंथारोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो दा जायफोर नोंथांमोना बेबायदि पार्सेन्टेज मोनदों बयखौबो आं खावलायबाय एप्लाइ खालामथारनो थाखाय दा बिनिफ्राय मा डकुमेन्टस नांगौ बेखौ बयबो मिथिना लादोनै जोंहा डकुमेन्टसा जाहैबाय नैबे आधार कार्ड नांगौना बिनिफ्राय डिजिटेल कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंनिया नैबे कास्ट सार्टिफिकेटआ दायो अनलाइनसो जायो नोंथांमोना बे सार्टिफिकेटखौ होनो नांगौनो कास्ट सार्टिफिकेटखौ बिनिफ्राय मार्कशिट नोंथांमोना होनो नांगौनो बिनिफ्राय मेट्रिकनि एडमिट कार्ड फट' सिगनेचार बेखिनिल'सो नोंथांमोना होनो नांगौ आरो दा बेहाय बेंक एकाउन्ट बिनाय जायाखै नाथायबा अनलाइनाव होनांगोन नोंथांमोना आरो दाथ' नोंथांमोना मिथिखागौ स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थाखाय नोंनि नैबे आधारजों बेंक एकाउन्टआ लिंक जानांगौ आधारजों जुदि बेंक एकाउन्टआव लिंक थायाबाथाय नोङो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हाया दा बेनिखायनो खावलायनाय थादों जायफोर नोंथांमोना आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामाखैबा गोख्रैनो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै लिंक खालामना लाहैबानो जाबाय दा बिनिफ्राय बेसेबां फैसा मोननो हागोन आं बेखौ खोन्थाहरनोसै दै नोंथांमोना जेनेबा मेट्रिक पासआ बेसेबां मोननो हागोन हायार सेकेन्डारि बेसेबां मोननो हागोन बेखौ खोन्थाहरनो नागिरदों आङो नोंथांमोना नायनो हागोन जायफोर नोंथांमोना मेट्रिक पासनि एप्लाइ खालामगोन देग्लाय बोसोराव जायफोर मेट्रिक पास जानाय नोंथांमोना 10,000 मोननो हागोन दै जोबोद मोनसे मोजां नोंथांमोना अनलाइन एप्लाइल' खालामना दोन पार्सेन्टेज दङबा नोंथाङा स्कलारशिपनि फैसाखौ मोनखागोनखा बेबादि मेरिट लिस्ट बेबादि सायख'आ दै पार्सेन्टेज दङबानो नोंथाङा मोनखागोन आरो 10,000 मेट्रिकनिया मोनगोन बिनिफ्राय जायफोर हायार सेकेन्डारिनि नोंथांमोना 15,000 फैसा मोननो हागोन गोगोमखा बिनिफ्राय जायफोर डिग्री पास जानाय देग्लाय बोसोराव बिनिफ्राय पार्सेन्टेज दङबा 20,000 फैसाखौ नोंथाङा मोननो हागोन बिनिफ्राय पोस्ट ग्रेजुएसन जायफोर नोंथांमोना खालामनाय 25,000 फैसा मोननो हागोन आरो जोबोद मोनसे मोजां आरो नोंथांमोना नोगोद मोनखागोन आरो पार्सेन्टेज दङबाथाय मोनखाथारगोनखा आरो बेबादि नङा जेनेबा माखासे मानसिखौल' सायख'गोन बेबादि नङा जुदि नोंनिया मेट्रिकआव 80% दङबा नों मोनखागोनखा हायार सेकेन्डारियाव नोंनिया जुदि 75% दङबा नोङो मोननो हाखागोनखा बिनिफ्राय डिग्रियाव नोंनिया 70% दङबा नोङो मोननो हाखागोनखा दा बिनिफ्राय जायफोरना पोस्ट ग्रेजुएसनाव 65% दङ नोंथाङा मोननो हाखागोनखा आरो दा बेनिखायनो आं खावलायदों जायफोर नोंथांमोना इलिजिबोल बयबो एप्लाइखौ खालामना लाथार होननानै
दा बिनिफ्राय बेथ' जाहैबाय फैसाया दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौबो खोन्थाहरबाय बिनिफ्राय अनलाइन एप्लाइनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बयबो नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै एप्लाइखौ खालामना लाफैबानो जाबाय टेनसन लानो नाङा भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय फैदो जोंहा नैबे NSP नि ST स्कलारशिपनि खोथा दा बिनिफ्राय आं खौरां मोननो हानाय जादों दै माखासे मानसिफ्रा मोनदोंआनो माने नैबे पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानायखौ आं खोनानो मोननाय जादों दै नाथायबा माखासेया दा बेखौ सोंहरगासिनो दङ नोंथांमोना निसय मोनाखै जानांगौ सोरबा दा जिखायानो जाया मानो जायफोर नोंथांमोना मोनबाय जोबोद मोजां खौरां नाथायबा जायफोर नोंथांमोना मोनाखै नोंथांमोना नैबे अक्ट'बरनि जोबनायथिं मोनहैगोन दै टेनसन लानो नाङा नोंथांमोना माखासेया नैबे अक्ट'बरनि जोबनायथिं मोनगोन माखासेया नभेम्बरनि जोबनायाव मोनहैगोन दा जिखायानो जाया मानो मोनगोन आरो नाथायबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दै जोंनि नैबे NSP नि ST स्कलारशिपनि फैसा सोनाया ओरैबादि फाल्थु सोयोना सोरनोबा बुरजा सोगोन सोरनोबा खम सोगोन बेबायदि आरो दा जियानो हक नैबे आसामनि ST स्कलारशिपखौ एप्लाइ खालामना लाथार नोंथांमोना जेरै लिरना होदों बेबायदिनो स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामाखै बयबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय NSP निखौ नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोनबाबो मोनाबाबो एप्लाइ खालामना दोनथार मोनबाथ' जोबोद मोजां खोथा नाथायबा मोनाबा लाक गैया होननानै सानना लादो आरो खाफाल गैया मोनासै बेबायदि सानना लादो आरो मानो होनोबा बुंनो हाया नालाय सोर मोनगोन मोना बेखौ दा बेनिखायनो आं बे भिडिअजों बुंहरनाय जाबाय नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थादोंमोन सोरबा मालाय मोननो हाबायनो नैबे NSP नि ST स्कलारशिप फैसाखौ दाख्लैफोरनो दा बिनिफ्राय माखासे सोंहरबाय थानायखाय आं खोन्थाहरबाय आरो नैबे मासनि जोबनायथिं मोनगोन बिनिफ्राय नभेम्बरनि जोबनायथिं लास्टहालागै नोंथांमोना मोनहैगोन आरो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअजों बुंहरनाय जाबाय दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ आंथ' खावलायखादों गासिबनोबो शेयार खालामना होथारनानै जाहाथे गासिबो नैबे आसामनि ST स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामना लानो हायो जोबोद मोनसे मोजां स्कलारशिप नालाय दा बेनिखायनो खावलायदों आरो जाहाथे नोंथांमोननि गामियावबो सोरबाफोर बेबादिनो थाफ्लांनो हागौ खोमा मोजां पार्सेन्टेज जानानै पास जानाय दा बेनिखायनो बिथांमोननिसिम बे भिडिअखौ शेयार खालामना होथार होननानै आं खावलायदों आरो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानै लालायदो आरो जोबनायाव बुंनायानो जालायलांला आंना दा बेखिनियानोमोन गोजोन्थों